मुंदांखा मेथाइ खनगिरि जुबिन गार्गआ हरखाब दुगैबाय थानाय समाव दुगैग्रा खथायाव फिस्लायना गोलैना दुखु आगद मोनदों। बिथांखौ दा डिब्रुगड़नि सनजिबनि देहा फाहामसालियाव थिसनना फाहामथाय होगासिनो। मख'जाथावदि फिस्लायना गोलैनायाव खर'आव दुखु मोनदों होनना खौरां मोनदों। एबसुनि आफादगिरि मानाव गेदेर मुस्रि दिपेन बर'नि खावलायनाय बायदियै आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै रौता सारियालियाव थानाय एबसुनि बारग' आफादगिरि जांख्रिथायारि दैदेनगिरि बारग' एमएलए मुस्रि खनेन्द्र बसुमतारीनि न'खराव थांनानै खौरां लाहैदों। मख'जायोदि खनेन्द्र बसुमतारी बिथाङा थांनाय गोलाव समनिफ्रायनो केन्सार बेरामाव गोलैनानै न'आवनो फाहामथाय लागासिनो दंमोन। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खनेन्द्र बसुमतारीनि देहाखौ खौरां लानानै अनसुंथाइनि चेक होनायजों लोगोसे आबुङै फाहामथाय होनो थाखाय खोथा होयो। खावलायनाय लेखायै खौरां लाहैनायनि थाखाय मिरु एबसुनि आफादगिरि मानाव गेदेर मुस्रि दिपेन बर'आ आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सिम साबायखर बावो। बिजेपिआव दा जाय हाबदों बिसोर माफा माफा गोथां सैमा सियालसो। बिजेपिआव हाबनानै बर' हारिखौ माब्लाबाबो फोजोबनो हानाय नङा। बे बाथ्राखौ बुंथिदों इएम रनजित बसुमतारी। बे बोसोरनि हायार सेकेन्डारि आनजादाव सेथि मासि उथ्रिसारनाय फरायसाफोरनो स्कुटि होगोन आसाम सोरखारा। हायार सेकेन्डारि आनजादनि सेथि मासियाव उथ्रिसारनाय हिन्जावसा आरो लेटार मार्क मोननाय हौवासाफोरनो स्कुटि होगोन। मेट्रिक आनजादाव स्टार मार्क आरो लेटार मार्क मोननाय फरायसाफोरनो 16,000 रांखौ फैगौ 6 आगस्टआव सोरखारा होगोन। बे गासै बाथ्राखौ आसामनि गिबि मन्थ्रिया दिनै फोरमायथियो। रङिया जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि धनेस्वर बर'आ रुंसारि जाबाय। मोनफ्रोमबो जिल्ला आरो गुदि आफादनि मावख'आव दुखु फोरमायनानै सानबानि थाखाय बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ ससे बिरहोनो बर' थुनलाइ आफादनि थांखि। रङिया जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि आरो समाज सिबियारि धनेस्वर बर'आ थांनाय 18 जुलाइ खालि रुंसारि जायो। मख'नो गोनांदि थांनाय 2012 मायथाइनिफ्राय 2017 मायथाइसिम धनेस्वर बर'आ रङिया जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिनि बिबानखौ रुजुनदोंमोन। रुंसारि धनेस्वर बर'नि हरखाबै रुंसारि जानायाव बर' थुनलाइ आफादनि गोथौ दुखु फोरमायनानै दिनैनिफ्राय सानबानि थाखाय मोनफ्रोमबो जिल्ला आफादनि मावख' आरो गुदि आफादनि मावख'फोराव बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ ससे बिरहोनो थाखाय बिथोन फोसावनाय जादों। मिरुनि बिथोन बायदियै दिनै बिजिनि जिल्ला बर' थुनलाइ आफादा बिजिनि पेटाकआव थानाय लकेश्वर ब्रह्म मावख'नि लांगोनायाव आफादगिरि डक्टर गोगोम ब्रह्म कछारिया बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ ससे बिरहोयो। बे हाबाफारियाव गोबां मावफुंगिरि सोद्रोमा आरो जिल्ला आफादनि बिबानगिरिफोरा बाहागो लादोंमोन। उकिल गगैया निमाहा बिबाय। जोबनायाव निमाहा बिबाय शिबसागरनि एमएलए उकिल गगैया। हादरगिरि बिसायख'थिनि एनडिएनि बिजाथि द्रौपदी मुर्मुनि सायाव अजद गोनां बान बिबुंथि होनायखौ बोखांना लाफिनना आदिबासि हारिनाव उदाङै निमाहा बिबाय उकिल गगैया। मख'नो गोनांदि उकिल गगैया समबारखालि हादरगिरि बिसायख'थिनि एनडिएनि बिजाथि द्रौपदी मुर्मुखौ दंफां मुराजों रुजुनायनि अनगायैबो द्रौपदी मुर्मुआ नंगुबै आदिबासि नङा होननानै बानबुंथि होदोंमोन। ओरैहाय उकिल गगैनि बे बानबुंथिनि उनावनो आसामनि आदिबासि हारिनि एमएलएफोरा गुबुन गुबुन आफाद आरो गौथुमफोरा उकिल गगैखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। बेजों लोगोसे साहा बागान ओनसोलाव उकिल गगैखौ हाबहोआ होननानै हुमखि होदोंमोन। जायनि जुनै उकिल गगैया दिनै भिडिअनि गेजेरजों उदाङै निमाहा बियो आरो हादरगिरि बिसायख'थिनि समाव द्रौपदी मुर्मुनि सायाव अजद गोनां बान बिबुंथि होनायफोरखौ बोखांना लाफिननो गोनां जायो। नगावआव सासे सुबुङा न'जों लोगोसे बिसिखौ सावथारदों। नगावआव मोनसे सोमोनांथाव जाथाय। सासे सुबुङा न'जों लोगोसे गावनि बिसिखौ सावना होदों। नगाव जिल्लानि रुपुहि हाटआव समबारखालि हराव जादों बे सोमोनांथाव जाथाया। सादेर आली मुंनि सासे सुबुङा न'जों लोगोसे गावनि बिसिखौ सावथारदों। फिसायजों सावथारजानाय आइजोखौ मार्जाना खातुन होननानै रुपुहि हाट पुलिसआ सिनायथि होदों। मिन्थिनो हानाय बायदिब्ला सादेर आलीया थांनाय हराव गावनि बिसिखौ न' सिङाव जोबना दोनना बाहेरानिफ्राय न'आव अर लागायना होयो। बे जाथाया सादेर आलीनि बिसि मार्जिना खातुन जाथायसालियावनो खामथार जायो। बबेखानि
फिसाया न'आव अर सावना होनाय समाव बिसिया न' सिङाव उन्दुनानै दंमोन। जाउनाव मिथिस्लाबनो हायि आरो गावखौ सामलायनो हायि समावनो अरा साग्लोबो आरो मार्जिना खातुना गोथाङैनो खामथारजायो। ओरैहाय बे जाथायनि उनाव दुथां सादेर आलीआ जाथायसालिनिफ्राय एबा न'निफ्राय खारखुमा लाङो आरो दासिमबो खारखुमाना दं। बबेखानि रुपुहिहाट पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरनो जागायबाय। नाथाय बे खौरांखौ सुजुनाय समहालागै सादेर आलीआ गावनि बिसिखौ मा जाहोननि थाखाय सावथारखो बेनि बागै मिन्थिनो हायाखै। सादेर आलीखौ हमनायनि उनावनो गासैबो जाथाया सोराङाव फैगोन होननानै पुलिसआ फोसावदों। बयजोंबो मिथिसारजानाय एबा मुंदांखा बर' सावथुन दिहुनगिरि किरण बर'नि फिसाय मानिक बर'आ दिल्ली पुलिसाव साख्रि मावो। जोबोर बाखनायथाव बाथ्रा, बिथाङा दा ASI जाबाय।